ঠিক আছে ঠিক আছে তো কল নিচ্ছে খুব তাহলে তো এখানে बस बस बोलो और तीन की तास स्टार्टिंग हटाते नहीं बेलेग किनो अब तामनि अब समय जाया दाहिनानि तामनि थिकनो जों यांगो डिपार्टमेंट तो एलाकाव तुइमा नंगिया एलाकाव तुइमा नंना नांनाय अमति दाबि दावा दंगिनो दिनो र जेजेम जल जीवन मिशन नि जेता तुइ हर घर नल से जल अपनी पाइप जो जगह ना कनेक्शन खाई नहीं फंक्शनल हाउस होल्ड टेप कनेक्शन अपनी बागै सरकार चाइतो गइतंगो केबा ताबो नुकजाखा सुदु पाटनी मानदाय एलाकानि जतन कक्सालिया आं सुदु पाटनियो तिनि अरो बिजिट खाने निफायो पाटनियो तीनटा दं अमहाय दुइटा जे अमके बर्धन चंद्र पारा ओमफ्राय जों तासिं नायफायमाका आबोखाय गोपीनाथ गौर ओमफ्राय तासिं आयं कताय कासा दंगो पाटनि ओ तीनटा जागा नायखा मोटामुटी अबो काम पाइकिं कमायखा ओमफ्राय एजेन्सि दंनो तुइ नाय कक्सायका एजेन्सि दंनो तुइ कक्सा मानिङाका एजेन्सि रक्सावो किचा बंगो प्रॉब्लम ओंखा ओमफ्राय फान रगो रां रकरिनि बागै रां पैसानि किचा प्रॉब्लम नि बागै ताई कामलाराव ने किचा प्रॉब्लम नि बागै एलाकारावबो किचा मिचा कक बांलायमान बागै बा प्रॉब्लम गोबां न ओंखा आबनि बागै कामपाय मेङै दंगो नि सावो हायफाना चिनि ताबो डक्टरक फायजाक DWS चिनि समीर बाबू फायजाक चिनि यांगो निर्मल बाबू फायजाक बर एक्जिक्यूटिव इंजिनियर दंगो ताई SDO दंगो बरनि चाइटक माने बिसिंति दनानि सम्भव बरनो बांसाका किचा दरि दिहनैनाय बरक दरिनाय तामगांखाय तैनि बेलाय के प्रॉब्लम नि दंगो तै मानंनानि नांनाय एके बरक एजेन्सि बो कक रोखा बरक सापता कायसा गायनि नांनाय कायसा काम्पानिनि हायफान बरक फेब्रुवारि नि बिसिंगो काम्पानिनि बरक चेष्टा खानि हिसाब अमो तो थांनाय ताई दुइटा काम तो बाबू अब बर्धन चंद्र ना बर्धन चंद्र पारानि जेता ताक जोंबो चाइतों माने अब हंगांखाय एजेन्सिनो चिठिरिबो दप्तरक चिठिरिबो ब बिनि बिन कुनो चिठितेसे बेग नगै सकायो बबाय कुनो जुगाजुग करिका फोन खायबो फोन रिसीव खाया बनो जुगाजुग मानलिया चिठिरिबो चिठिनि उत्तर फाया चिठि बेग खायफायो ताकताम खायमान अबनो सालाय दंगो बबरनि एजेन्सि जों खोसना ह दंगो बनो एजेन्सि नो जों नायटुगि माति खलायलायनाय बकि काम खायनाय दा खाया दा डॉक्टर अब काम ताम खायमान अब तो कैंसिल खायना हंगाय अब समस्या दंगो काम मोटामुटी पाइजाक शुद्ध पाइपलाइन दिना सिमिसे एका बुसु जरते आगुकमान आंबो चाइटुगनि दंगो एलाकाव तै जाहाते मानंथुं एलाकानि बररक तैनि प्रॉब्लम दंबायो जल कक दंगो तैनो चिनि जीवन जलेर अपर नाम जीवन हनि नाय दं तै नानि नाङा तै दंनानि नाङा जेहेतु आरो चिनि दामनानि केंद्र सरकार ब चाइटुगि दं बरक जेमन चाइटुगो गरे गरे जल रिनानि पाइप कनेक्शन रिनानि खरकसानो पर अमहाय बाटा तंथुं निनाय साइटंमानि जागाव दै मानानि नांनाय आंबो दाबि खलायनाय आंबो साकाव कक सानाय दै जाहाते मानानि इनफो मैम और किसी से केबो मुं जे औरनि आयो एबा केबा कन्ट्रेक्टर बरक से सामुं बुटां कामके खलायमाया जे बुई तांखोमो मुखां कसम खाय कैसा सिक्रि सगर खायपैमान बागै अमाके कसाय दं मानले अब नि वानसुमु बमा हायराव मा दं जखतो अब खाबो या पाटनिबो ओ जागाया पाटनिबो अब 100 मै इंखा आंबो खोनाका जरावो ओंखाय पारान बरबो सालाया को साइमांका पाटनिन बरबायबो और वो नाकी 20-25 जना फायनाय मुखां खोख्लोबो केबा गाहारा साबसिया माना खायरिखो माना खायमानि अब किसुमिसु खोना किसा रां तांग्रो बुदो सानलायगोना आइडिया ओमफ्राय अब तो ताबु उंलिया आमाहाय ताबु गांका पारान बरबो चालायखा दैमानानि नांनाय ओमफ्राय पारान बरबो सामा बाय आखोबाय काम तो चलिनो दंगो ताम गांका उरां बिल टिल मायानि बागै कन्ट्राक्टदारनो किसा प्रॉब्लम आबो